BSL long live! BSL long live! माबादि मोनदों देरहानानै? खुलुमबाय आंना मुङा मौसुमि ब्रह्म आङो ससियेल सार्भिसनिफ्राय ओंखारनायमोन आङो मा होनोमोनलाय जाय आंनो सापर्ट खालामदों आं बिसोरखौ थेंक इउ बुंनो सानदों गोसो गोरबोनिफ्राय जोंनि टीमा टीम एसिबर बिसोरनि गासैनिफ्राय जानानै आङो थेंक इउ बुंनो सानदों जाय आंखौ सापर्ट खालामदों माने जोंनि टीमखौ सापर्ट खालामदों आङो बिसोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ बुंनो सानदों आरोखि ओमफ्राय माबादि मोनदों देरहानानै आं सानाखैमोन आं देरहागोन होननानै आं बारा कनफिडेन्ट गैयामोन आरोखि आंनि सापर्टआव एसे खममोन मानसिया थेवबाबो आङो बिदि थांगोन सानाखैमोन आरोखि आङो देरहानानै दा गोसोआव खुसि मोनदों आरोखि बेसेबां बर्डनि डिफारेन्सआव देरहाया? आङो 11 बर्डनि डिफारेन्सआव देरहादों। 11 औ 11नियाव मा मावगोन? आङो जोंनियावथ' डास्टबिनफोरनि थाखाय डास्टबिनफ्रा बिराद खम जोंनि कलेजाव ओमफ्राय बिराद लेथ्रा जायो आरोखि बिफांफ्राबो खम जोङो क्लास लायाबा क्लास गैयाबा जिरायनो थाखाय साइक्लुमखौनो मोननाय जाया बेफोरनि बारैबो सानदों आङो बिफांफोर प्लान्टेसन गायनो थाखाय ओमफ्राय जोंनियाव मा होनोमोनलाय डास्टबिनफ्राबो खम एभ्रि फ्ल'रावबो डास्टबिन गैया आरो जोंनि थाखाय दै लोंनो थाखायबो क्लिन दै गैया आरोखि बिनि थाखाय आङो जा प्रब्लेम दङ बेफोरखौ गासिखौबो सल्भ खालामनानै होजोबगोन आरोखि नोंथांनि देरहानायाव गुबुन बिथिंनिफ्राय सापर्टेड होदों औ सापर्ट होदों बिसोरो गोबां सापर्ट होदों सापर्ट खालामदों मरेलनि ओमफ्राय फिजिकेलनि बिसोरो गोबां सापर्ट खालामदों सान हर खस्थ' खालामनानै सापर्ट खालामदों जोंखौ साबेसे हिनजावसाया दिनैनि पस्टआव बा दिनैनि इलेक्सनाव उथ्रिसारदों जोंनिफ्राय साथाम औ गर्ल्स कमन रुमाव सासे ओमफ्राय एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारियाव ओमफ्राय आंनिया ससियेल सार्भिसाव हामबायसै थेंक इउ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो नैबे गोजान आबिलिनि हामलायथिखौ आङो जासिहरनाय थाबाय दा आङो दिनै गोबाव समनिफ्राय प्रिपेरेसन खालामनानै जोंनि बड' स्टुडेन्टस इउनियन एबा BSU बिथांमोना आंखौ माने मा होनोमोनलाय फिजिकेलि आरो मरेलि सापर्ट होदों दा बिथांमोननि अननायाव जोङो दिनै बड'फा UN ब्रह्म कलेजाव स्टुडेन्ट इउनियन इलेक्सनखौ जोङो देरहासार जाबाय दिनैनि 1 नभेम्बराव दा आङो बयखौबो धन्यबाद होनो सानो जोंनि गेजेराव जोंनि प्रिन्सिपाल सारमोनखौ आङो धन्यबाद होनो सानो जोंनि रिटार्निं आरो प्रिसाइडिं अफिसार आरो जोंनि गेजेरावनो दङ जोंनि HODs डिफारेन्ट डिपार्टमेन्टनि HODs आरो जोंनि एक्स इउनियन आरो जोंनिनो माने गासैबो कलेज स्टुडेन्ट जायफ्रा आंखौ सापर्ट होबाय आंनि लोगोफोर आङो खायसेखौ माने आंनो फेस टु फेसै धन्यबाद होनो हायाखैबाबो आङो दिनैनि बे बिबुंथिनि गेजेरै आङो बिथांमोनखौ धन्यबाद होनो सानो आरो जोंनि गेजेरावनो दङ जोंनि BSUनि मेम्बार्सफोर आदामोन दङ आदामोना आंखौ फुल्लि बेकआप होदों आदामोना फिजिकेलि आंजों फैदों मरेलि सापर्ट होदों एनि टाइम आङो टेनसन जाबाबो बिसोरो आंजों थाफादों बिसोरो आंखौ माने मरेलि बिराद सापर्ट होदों आरो आं आदामोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय धन्यबाद जासिहरनाय थाबाय आरो जोंनि लोगोफोर दङ जोंनि एक्स इउनियननि प्रेसिडेन्ट आदा सोमावसाराबो आंखौ बिराद हेल्प होदों आरो जोंनिनो लोगो दङ जोंनि हुंखा राज बिथाङाबो आंखौ सापर्ट होदों आरो आंनि माखासे डिपार्टमेन्टनि बिथांमोनाबो आंखौ बिराद सापर्ट होबोदों आङो माखासे मुंफोरखौ मख'नो हानाय नङा आं दा बुंबावनो सानो आरो जोंनि कलेजाव जेसेबां वेलफेयार आरो जेसेबां डेभेलपमेन्ट आरो जेसेबां स्टुडेन्टसफोरनि वेलफेयार मावनांगौ स्टुडेन्टसफोरनो मा नांगौ मा नाङा जोङो नायगोन जोङो मावगोन बिथांमोननि थाखाय बिसोरनि डिमान्ड्सफोरखौ जोङो जेसेबां हायो आई विल ट्राई माय लेभेल बेस्ट टु फुलफिल देयर डिमान्ड्स माने बिथांमोननि थाखाय मोनसे हायाबाबो जोङो जोंनिफ्राय मोनसे माने मोजां इनफ्रास्ट्राक्चार क्लासरुम इनफ्रास्ट्राक्चारखौ आङो डेभेलप खालामनो नाजागोन जोङो अबेबा जिनिसफोरखौ जोङो माने दा नायखाजोबदों माखासे स्टुडेन्टसफ्रा जोंनोबो होनदों आदालै बे जादों बे जायाखै आङो बिसोरखौ अबजार्भ खालामनानै गासैबो जिनिसखौ आङो मावजोबगोन दा आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो एसेनो होननो सानो आरो आङो बिराद धन्यबाद जासिहरनाय थाबाय जोंनि गासैबो इउनियन मेम्बार्स दा आङो जोंनिनो प्रेजेन्ट आरो देरहानाय इउनियन मेम्बार्सफोरखौ आरो थेंकफुल होनो हरनो सानो आरो बिथांमोनाबो आंजों कमिउनिकेसनखौ मोजां दोनदों बिथांमोना आंखौ बिसास खालामदों फोथायदों आरो आङो माने कलेजनि गाहामनि थाखाय आङो फैदों आङो रिफर्म खालामगोन
जोंनि कलेजनि रेपुटेसनखौ आङो गोजौआव लांनो सानदों आरो जों मावलांगोन we will work till our last date thank you जोङो 100+ भटजों देरहासारनायखौ मोनदों जोंनि एगेन्स्टआबो भटखौ मोनदोंमोन टाफ कम्पिटिशन जादों नाथाय जोङो बिराद गिदिर माने जोंनि डेडिकेशन आरो जोंनि हार्डवर्क जोङो उथ्रिनायखौ मोननो हाबाय दा आङो बयखौबो धन्यबाद जासियो आङो SAGS आं एनसियर खालामो आङो नैबे आंनि टेनियराव आङो मोजां खामानि मावलांगोन होननानै थेंक इउ जोंनि टीमनिफ्रायथ' 7 जन देरहानो हादों 7 जन औ जोंना हस्टेलाव दङ बिथांजों लानानै जोङो 7 जन देरहानो हादों जोङो माखासेयाव आनलाकि जादों बियो जोंनि थाखाय डिमोटिवेशन नङा बियो जास्ट एक्सपीरियंस इट्स जास्ट एक्सपीरियंस सो आई वुड लाइक टू रिक्वेस्ट all our present union body members to support me and work with me hand to hand आरो आं दा जोंनि कलेजाव मेन जेंनाया जाहैबाय जोंना माखासे इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट आरो अपरचुनिटिस मोनाखै इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टआ मारै होनोबा जोंनि कलेजाव मोनसे डिपार्टमेन्टआव अबेबा डिपार्टमेन्टआव प्रपार सिटिं फेसिलिटिस गैया माखासे स्टुडेन्टसफ्रा दा टेक्न'लजिकेल जुगाव बिथांमोना टेब्लेट लाबोयो लेपटप लाबोयो मबाइल लाबोयो बिथांमोननि थाखाय चार्जिं पकेटआ मोनसेल' दा बिथांमोना मोनसेल' पकेट चार्जिं पकेटजों बयबो स्टुडेन्टसफ्रा लेपटप एबा डिभाइसफोरखौ नायनो हाया इलेक्ट्रनिक डिभाइसफोरखौ दा बे मेन मोनसे दा आरो नैथियाव दंबावो जोंहा जोंनि एभ्रि करिडराव एभ्रि बारेन्दायाव जोंहा फिल्टार गैया जोंहा दै लोंनो थाखाय सोरबा थार्ड फ्ल'रनि मानसियाबो सेकेन्ड फ्ल'रनि मानसियाबो फैनानै ग्राउन्ड फ्ल'राव दै लोंफैनांगौ जायो दा बेखौ नुदों आरो जोंनि जेंसिया मोनसेया जाहैबाय जोंनाव इनडोर गेम्सनि माखासे सुबिदाफ्रा गैया इनडोर गेम्सनि सुबिदाखौ जोंहा कमन रुमबो गैया नालाय ओंखायनो इनडोर गेम्सनि सुबिदाखौ जोङो होनो हाया दा जोङो होननो थाङोबा इनडोर गेम्सआ जोंनि कलेजाव गैथ'थारा दा जोंनाव कलेजाव बयस कमन रुम गैया बेबो मोनसे बहुत माने जोंनि थाखाय लाजिनांथाव बाथ्रा जानानै फैयो बयहाबो कलेजा कमन रुमा दङ बयबो माने कमन रुमाव ओरैनो टाइम पास लेजार टाइमखौ हगारनो सानो माखासे इनडोर गेम्सफ्राबो कमन रुमाव गेलेजायो जेरै लुडु चेस दा बे गैया आरो जोंनि गेजेराव माखासे जिनिसफ्रा माखासे डिसिप्लिन आरो डेकोरेमा मेनटेन जाया जोङो पांक्चुएलिटिखौ लाखिनो हाया जोंनि कलेजाव बे मेन पांक्चुएलिटि गैया डिसिप्लिन गैया डेकोराम गैया जोङो माखासे जिनिसफ्राव जोङो स्टुडेन्टसफोरखौ अपरचुनिटि होनानै जोंनि गोदान स्टुडेन्टस जोंनि टेलेन्टफोरखौ जोङो नार्चार खालामनो अपरचुनिटिसआनो जोंनाव गैया दा बे अपरचुनिटिसखौ होनो थाखायनो आङो ओंखारदों आङो अपरचुनिटिसखौ होगोन आङो एभ्रि मान्थआव आङो मोनसे नङाबा मोनसे एबा स्टुडेन्ट पार्लियामेन्ट नङाबा सिंगिं कम्पिटिशन एबा डान्सिं कम्पिटिशनखौ आङो खालामनो नाजागोन मानोना बेफोरनिफ्रायनो जोङो स्टुडेन्टनि टेलेन्टखौ जोङो नार्चार खालामनो हायो एबा दानो हायो आरो जोंहा मोनसे जिनिसा आङो होनो जोंहा कलेजनि नामा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म कलेज दा जोंहा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म कलेजनि नाम लानायलाय जोंनि दतमा बड'फा UN ब्रह्म कलेजाव जोंहा बिथांनि मानगोनां उपेन्द्रनाथ ब्रह्म बड'फानि स्टेचु गैया दा आङो बे स्टेचुखौ आङो दानो दिनैनो सारनि जोंनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार हाग्रामा महिलारि सारनाव आङो बेखौ डिमान्ड खालामनो गोसो जायो बिथांनिसिम बे निउसआ सौहैथों आरो बिथाङा बे डिमान्डनि सायाव मोनसे लुकिं फरवार्ड डिसिसन लानो हाथों आरो माखासे बेलायाव जोंनि स्टुडेन्टसफ्रा माखासे केरियार काउन्सिलिंफोरखौ लाया जोंनि माखासे बेलायाव बिजनेस डेभेलपमेन्ट स्किल्सफोरखौबो जोंनो नांगौ जायो जोङो बाहेरायाव नायोबा जोंनि स्टुडेन्टसफ्रा माखासे समफ्राव टाफ कम्पिटिशन जायो बिथांनि बाहेरनि स्टुडेन्टसफोरजों बिजनेस टाइमाव मानोना जोंनि बर'फोरखौ मानसिफ्रा होनो बिजनेसाव रोङा नाथाय जोंनि बर'फोरनाव ब्रेन दङ वी आर भेरि टेलेन्टेड एज ट्राइबेल्स दा आङो ओंखायनो होननो सानो जोंनि कलेजफ्राव बिजनेस टेक्टिक्सनि थाखायबो आर्ट्सनि स्टुडेन्टसबाबो साइन्सनि स्टुडेन्टसबाबो BBA नङाब्लाबो BCom नङाब्लाबो अनगायैबो माबा मोनसे राहा लाजागोन नामा एभ्रि सेटारडे माबा मोनसे बिजनेसफोरखौ फोरोंनो एन्टारप्रेनियरशिप स्किल्सखौ डेभेलप खालामनो माबा मोनसे राहा लाजागोन नामा आङो बेखौ सानो आरो दा दे आङो एसेनो बुंनो सानो हामबायसै दा गिबियावनो गासिखौबो आंनि अनजालि फरायसा लोगोफोर बड'फा UN ब्रह्म कलेजाव फरायनाय जा आंखौ जेसेबांनाखि सापर्ट खालामदों आंनिनो फंबाय बिनानाव एबा आंनिनो सिनियर आदामोन आब'मोन आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय अननाय मोजां मोननायखौ खुलुमनाय जासिहरबाय दा आङो सासे कालचार सेक्रेटारि बिबानाव आङो गसंथादों मानोना आं सिगांनिफ्रायनो जेब्लानाखि फार्स्ट सेमनिफ्राय फरायफैजेनदों बेयाव
आं माखासे रिसार्च खालामगासिनो बे कलेज बिथिङाव माबायदि कालचाराव माबायदि जौगानांगौ जों बेखौ आंबोथ' सासे कालचारनि मोसागिरि बा दामगिरि बा खनगिरि बेफोरबायदिनि बागै आङो माखासे इन्टार कलेजाव थाङो दा नुहैयो बेफोरबायदि कलेजाव गुबुन फरायसालिमायाव माबायदि जानांगौ गुबुन फरायसालियाव माबायदि जायो जों बेखौ रिसार्च खालामगासिनो जायनि जाहोनाव आं बिसोरनि हेंथायै गसंथादों मानोना आं फरायसालिमायाव फरायबाय जेला बा फरायसालियाव फरायबाय जेला जोंनि फरायसानि बिबान मानोना दिनैहाय माबा मोनसे गाज्रि खालामनाय नुदोंबा आं बेखौ सल्भ खालामनो नाजागोन जायनि जाहोनाव आङो कालचार बिबानाव गसंथादों दा जोंहा कलेजाव गोबां टेलेन्ट फरायसाफोर दङ दा जोंहा माखासे गोमालांनोबो हमदों दा माखासे दङ दा बेनिखायनो बैफोरबायदि माखासे फरायसाफोरखौ जों गोजौ लेभेलसिम थिखांनो थाखाय आङो बेखौ नाजादों आरो स्पेसियेलि जोंहा दा BSU आदामोन आब'मोना जोंखौ सापर्ट खालामफैबाय दा आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनायखौ जासिहरबावबाय खेबसेबाव दा जोङो नाजाबाय जेला नाजाथाबगोन माने खस्थ'नि गेजेरजोंबाबो जोङो उन्दुनाय गैयाजासे जोङो खस्थ' खालामदों आरो जायफोर आंजों बेफोरबायदि खस्थ' खालामफादों आदामोन आब'मोननिसिम आरो सापर्टारमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय अनेक खुलुमनायखौ जासिबाय दा बुंनो थाङोब्ला कलेजाव माखासे जोंहा जेंनाफोर सोमजिनायखौ जोङो नुयो दा जों बेफोरखौ सल्भ खालामनो थाखाय जों गसंथादों आंल' नङा आंनि केन्डिडेट्स जानाखि देरहासार जागोरदों बिसोर जों जयै टिमै रायलायनानै जोङो कलेजाव जौगाहोनो नाजादों आरो जायफोर बिथांमोना जेनदों होननानै दुखु मोनदों बेफोरबायदि नङा जों मानो होनबा जों गासिबो इउनिटि खौसेयै दा जेनाखि आंनि माखासे जुनियर फंबाय बिनानाव दङ बा सिनियरफोर दङ बिथांमोनाबो जोंखौ माखासे इसु फिसा इसुफोर जेनाखि नुजाथियो बेफोरखौ जाहाथे जोंनि सिगाङाव बुंनानै जों माखासे बुंनानै जोङो लाबोनो हायो दा बेखौनो माखासे डिमान्डसफोरखौ जोङो सल्भ खालामनो नाजागोन आरो लास्ट बाराव आं बुंनो सानो जे जोंहा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म कलेजाव मोनसे मुंदांखा फरायसालिमा बा दा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआथ' जोंनि हारिनि बिफा दा जेरै जोंनि कलेजाल' स्ट्राक्चारफ्राल' मोजां जानानै मा जानो जोंहा स्टुडिअ'आनो गैयाबा बेनि नामाव जों बेनि नामावबो जोङो स्पेसियेलि जोङो नाजागोन लाबोनो सिब सानैयाव थांनानैबाबो दा मानोना आं माखासे इन्टार कलेज गायो हिसाबै आङो नुबोदों माखासे फरायसालि स्टुडेन्टफ्रा बुंदों गुबुन फरायसालिमा बा गुबुन फरायसालिनि स्टुडेन्टफ्रा बुंदों आंखौ नोंसिनि कलेजाव मानो मुसुखा गैया दिनैसिम बेखौ जोङो जाफुंहोनो नाजागोन आरो जों खौसेयैनो इउनिटियैनो जोङो इउनियनै जोङो आदामोन आब'मोननि सापर्ट माखासे लानानै बा BSUनि सापर्ट लानानै जोङो बेखौ जाफुंहोनो थाखाय जों थियारि आरो खस्थ'खौ जों खालामखानांगोनानो जेला बिबानखौ आजावबाय जेला बिबानाव जों थाबाय जेला जों मावलांखानांगोनानो कालचार बिथिङाव मा खामानि मावलांदों नोंथाङा कालचार बिथिङाव दा जोङो माखासे फरायसाफोरा बै समाव जोंनि सिनियरफ्रा बिथांमोना गोबां समनिफ्रायनो माखासे कलेजाव थांनानै खामानि कम्पिटिसन खालामदों प्राइज लाबोदों दा बेनो नङादि जों दिनैहाय जों रोंनानै मा जानो जों गुबुनखौबो स्कप होनांगोन नङा होमबा जों गुबुनखौबो स्कप होनांगोन मानो होनबा आं हारसिं मोसायो हिसाबै आंखौल' लांबाय थाबा बे जानाय नङा जों साफा फरायसाफोरखौ बा साफा स्टुडेन्टफोरखौ टेलेन्टखौ जों नायनांगोन मानो होनबा माखासे प्लेटफर्मखौ जों लाबोनो नाजायो गुबुन फरायसालिमायाव आं नुयो इउनिटिया दङ नाथाय जोंनियाव इउनिटिया बेखौनो जों नुबाय थायो दा बेखौनो माखासे इसुफोरखौ जों नुनायनि थाखायनो जों गसंथादों आरो जोङो नाजालांबाय थागोन दावगालांबाय थागोन जों खौसेनो जौगागोन खौसेनो देरहासार जागोन गोजोन्थों बे दिनैनि मोनाबिलि समाव जा निउस चेनेल फैदों बेखौ गाहाम हामलायनाय थाबाय जोंहा दिनै दतमा ब्रह्म UN कलेजाव जोङो BSUनिफ्राय जा मदद होदोंमोन टिम एसिबारखौ बे देरहासार जानो हाबाय जा जोंहा प्रेसिडेन्ट मोनबाय जोंहा जेनेरेल सेक्रेटारि मोनबाय दा जोङो बेखौनो बुंनो सानो जे जा जोंनि दतमा UN ब्रह्म कलेजनिफ्राय जा जों स्टुडेन्टफोर दङ बेखौ गाहाम हामलायनाय थाबाय सिगाङावनो आरो जोङो उनफ्राव जोङो बे जाय इउनियन बडि दङ जों बेखौ लानानै डेभेलपमेन्टनि थाखाय UN ब्रह्म कलेज डेभेलपमेन्टनि थाखाय जों खामानि मावलांगोन आरो जोङो सरखारनिसिम थांनानै जाहाथे जों BSU जोङो हाग्रामा सारनिसिम थांनानै जोङो मा प्रब्लेम दङ UN ब्रह्म कलेजाव जों बेखौ थांनानै जोङो मदद बिहैगोन आरो जोङो बेखौ सल्भ खालामनो जों नाजागोन जों BSUनिफ्राय बेखौनो बुंनानै जों एसेयावनो माबाबाय